मानगोना दिनैनि बे गोथार साननि मोनाबिलि समनि गोजोन बेयाव नुजाथिफैनानै गासै आंनि आलायारन थियेटारनि आंगो लोगो एबा आर्टिस्ट लोगो नोंथांमोन दिनैनि बे गोजोन मोनाबिलियाव थुबुर जानायनि ओंथियानो जाहैबाय मोनसे जोंहा दुखुनि रादाब दंमोन थांनाय मंगलबार 19 डिसेम्बराव जोंनि बर' माहारिनिनो जोंनि बर' फिसा मैखोम हारिमु सिबियारि बिथां गपाल स्वर्गियारिनि जालांदों बिथाङा गोबावनिफ्रायनो मोनसे बेरामाव गोग्लैना दंमोन बे बेरामनि थाखायनो बिथाङा गावनि जिउखौ आसखान्दा नागारनानै खोमालांनांगौ जादों जोबोद दुखुनि बाथ्रा जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि सासे मैखोम हारिमु सिबियारि गोमालांदों जोंहा आरो बेफोरबायदि हारिमु सिबियारि मोनबावा बेथ' गोजाननि बाथ्रासै दा जेखियानो जायाथों मानो बिथांनि बेफोरबायदि खामानि मावनाय आदब खायदाफोरखौ जाहाथे सफैलायबाय सानथामनि हाबाफारि लानाय आलायारन थियेटारा धनसिरि सुदेमपुरि बाथौ आफादनि बानजायनायाव धनसिरि इंलिश स्कुलनि लांगोना सेराव सफैनो हाबाय बेखौ आङो मिजिंथियो सिबिरां थियेटार नायनो मोजां मोनग्रालाय नोंथांमोन जायफोरा आलायारन थियेटारखौ नायनो होनना बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो गावबा गावनि गोसो सिङाव साननानै दङमोन दायो सफैनो हाबाय धनसिरि सुदेमपुरि बाथौ आफादनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारि लानानै जाय नोंथांमोना टिकेटखौ दालालासिनो गोदाव सोराव लामायाव गसंनानै दङ नोंथांमोनखौ आरसिनजानि गुरै खावलायदों मानोना जों दान्दिसेनि समनि उनावनो नोंथांमोननो दिन्थिफुंनो आखायाव लादों बेनिखायनो नोंथांमोना गोबाव सम खालामालासै जोंनि बेयाव फैनानै टिकेटखौ लाफैनो थाखाय नोंथांमोनखौ जों गुरैयै खावलायबाय।